আমি ট্রাইবেল সিধা মানুহ সিধা কথা সিধা মানুহ সিধা কথা 6 জনগোষ্ঠীৰ জনজাতিকৰণ আমি বিৰোধ কৰোঁ কৰিম সিধা তাত কোনো বেকাতেৰা নাই সিধা কথা বিৰোধ কৰোঁ কিয় কৰোঁ 1996 চনতে সকলোৱে গম পাই থৈছে কিয় কৰিছোঁ এই ৰাজনীতিত চৰকাৰী পক্ষ শাসকীয় পক্ষ বা বিপক্ষই আজি যদি ষড়যন্ত্ৰ কৰিছে এই সমাৱেশৰ জৰিয়তে এখেতসকলক আমি জনাই দিব বিচাৰিছোঁ আমাৰ বিৰুদ্ধে ষড়যন্ত্ৰ নচলিব खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय रायजोफोर मैयानि समावहाय आङो भिडिअखौ लाबोनो हायाखै मानोना समनि आंखाल माब्लाबानि समाव आं भिडिअ बानायनो सम मोना बेखायनो आं मैयाबो भिडिअ हगारनो हायाखिसै दिनै जों गिबिसिनथार खौराङावहाय नैबे मुनमुन ब्रह्मनि सायावनो सावरायगोन रायजोफोर नैथियावहाय दिल्लीयाव जानाय जाथायनि सायाव फंनैसो आं बाथ्रा बुंगोन थामथियावहाय रायजोफोर जोंनि बर' हारिनि ट्राइबेल संघनि आफादगिरि आदित्य काकलारि सारनि भिडिअखौ जों खोनासंगोन आरो आफादगिरि आबसुनि दिपेन बर' सारनि भिडिअखौ जों खोनासंगोन आरोबाव राभा समुदायनि राभा ट्राइबेलनि सीएम बिथांनि जोङो माखासे भिडिअफोरखौ खोनासंगोन आरो लोगोसे ट्राइबेल संघनि माखासे जायफ्रा गोख्रों मावथिफोर बिथांमोननि भिडिअखौ जों खोनासंगोन रायजोफोर दा गिबिसिनाव आङो नैबे मुनमुन ब्रह्मनि सायावहाय सावरायनोसै रायजोफोर मुनमुन ब्रह्मआ स्वायरिं सेरेमनियावहाय माखासे बाथ्रा बुंदों अखल क'क्राझारनि बाथ्रा आङो खोनानो मोनदों दा क'क्राझारखौहाय खोनानाय मथेब्ला स्मार्ट सिटी बानायनोसै स्मार्ट सिटी बानाय जोबोद मोजांनि बाथ्रा आंबो गोजोननाय मोनो नाथाय स्मार्ट सिटी बानायनायनि सिगां जोंनि बर' हारिनि हा हुखौहाय सेफगार्ड होग्रो बर' रायजो राजाफोरखौहाय सेफगार्ड होग्रो बिनि उनावहाय स्मार्ट सिटी बानायोना सुपार सिटी बानायो बेखौहाय बानायबाय था बेयावहाय बुंनांगौ गैया ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन जोंहा हायानो सेफगार्डआनो गैया अखल क'क्राझाराल' सेफ जानानैहाय सारा ट्राइबेल माहारियानो बर' रायजो राजायानो जुदि सेफ गैयाला बेयावहाय जोंब्लाव माब्लाव स्मार्ट सिटी बानायनानै मा लाब जानो जोंलाय सानसे गुब्रुफिनगोन ना बियो दिनै जों नुनो मोनदों बर'फोरनि एसे एनै जौगानायखौ नुनानैनो एसटि नङै सुबुंफ्रा गुबुन हारिफ्रा जोंखौ नारसिनबाय थादों बेखौ नुसेयावबो जुदि नोंसोरो खानाब्ला नुवाखैब्ला अब्ला बेयाव स्मार्ट सिटी बानायनानै मा लाब जानो बेसो जादों दा बाथ्राया ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन अब्ला नोंथांमोनासो मा सानो आं बेयावहाय बुंनांगौ गैया नाथाय आङो नुनो मोनदों दिनैनि समावहाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो माइरंजों लोगोसे दालि होदों संख्रि होदों थाव होदों बेयावहाय सिनि होदों बेफोरबायदि जोङो होनाय नुनो मोनदों बेयो गासैबो रायजो राजाफोरखौहाय ल'खायनाय रायजोफोर नोंथांमोना नायलांबाय था नैथियाव जों सावरायगोन दिल्लीनि लाल किलायावहाय थांनाय समबार मोनाबिलि 6:55 रिंगासोआवहाय मोनसे आईडी ब्लास्ट जादों दा बे आईडी ब्लास्टआवहाय खमैबो 6 सुबुंनि जिउआ खहा जादों होननानै जोङो क्लियारलि खौरां बिजोंनि गेजेरजोंहाय मिथिनो मोनदों आरो माखासेफ्रा बुंदों 10 जननिबो बारा बेवहाय जिउ गोमादों होननानै फोरमायदों नाथाय जों मोनथिनो मोननाय बायदिब्ला बेवहाय दासिमहालागै 6 सुबुंनि जिउआ जोबबाय होननानैहाय जोङो मिथिनो मोनदों 24 सासो जखम जादों बेखौहाय ट्रिटमेन्ट खालामगासिनो दङ दा आईडीखौहाय सोर होदों बिनि माखासे सन्देह खालामजानाय 4 मानसिखौहाय हमबाय होननानैबो जों मिथिदों आरो बाकी डिटेल्सखौहाय उनाव हयथ' मिथिनो हागौ थामथियाव फैदो रायजोफोर जोङो गिबिसिनथारावनो जोंनि आबसुनिनो आफादगिरि दिपेन बर' सारनि बिबुंथिखौ जों खोनासंग्रोनोसै खोनासंदो रायजोफोर मालाबाबो ओरैनो डाटा खोनासंग्रो मा बुंदों मा बुङाखै अब्लासो मिथियो नङाब्ला जेबो बुजिया बे समाव खोनासं मा बुंदों स्पष्ट जे अधिकार लबले जाउंटे अधिकारोर कथा कबले जाउंटे आमाक आंगुली देखुवाई पेले जाहाते कथा नकय कारण आमी कारो क्षति करा नाय कारो हिंसा करा नाय कारो अन्याय आमी करा नाय এই কথাটো মই স্পষ্ট আকারে কৈছো
সম্মানীয় সংগ্রামী ৰাইজ এই কথাটো স্পষ্ট যে 8 বাৰ RGI ৰেজেক্ট কৰাৰ পিছত আৰু বিভিন্ন বক্ৰ বতৰে अब्ला नोंथांमोना बर' रायजो राजा नोंथांमोना दिनैनि समाव सिनायबायना बर' हारिखौहाय सोर रैखाथि होदों आबसुनि आफादगिरि दिपेन बर' सार ना बनसुनि आफादगिरि बनजित नोंथांमोना फिननायखौ होनो हागोन बनजितआ दिनैनि समावहाय ट्राइबेलनि हेंथा फैनाय समावहाय बर' रायजो राजानि जेंना सोमजिनायावहाय माबा मोनसे बाथ्रा बुंनानैहाय रायजो राजानोहाय मा होनो रैखाथायनि बाथ्रा फोरमायदों नामा बनजितनाथ' हाग्रामाजों थाफायै सरखारनि खामानिसो मावगासिनो दङ जोंथ' नुगासिनो दङ रायजोफोर दिनैनि समाव दावराव देख्रेबा गसंखांदों ना आदित्य खाख्लारि सारा गसंखांदों ना मार्कुस नार्जारिया गसंखांदों ना ओरैहाय नीलकान्त सारमोना गसंखांदों लाजिनो सोलोंदोब्रा बर' रायजो राजा नोंथांमोन दिनै बर' हारिखौहाय रैखा होनो थाखाय आबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारासो गसंखांदों रायजोफोर दानिल' नङा सिगांनिफ्रायनो प्रमद बर' सारनिफ्राय लानानैनो आबसुआसो बर' हारिखौहाय सेफगार्ड होबोदों बेखौ मोनथियावबो उदैनि थाखायल' हास्थायग्रा BPFखौ सापर्ट खालामग्रा नोंथांमोना मोनथियै बायदि बाथ्रा बुङो आरो बे भिडिअखौ नायनानै आंखौहाय सोरबाया सिगिबावनोसैलाय आरो सोरबाया गाज्रिबो कमेन्ट होबावनोसैलाय बेखौहाय आं सानखायो रायजोफोर नाथाय सिगि कमेन्ट हो गाज्रि अहंकार गोसो लानानै सिगिनानै लाब गैया बेयावहाय लिगेलैसो खारनाय जागोन आंबो बेखौहाय जेबो साना रायजोफोर बे समाव फैदो रायजोफोर ट्राइबेल राभा सुबुंनि CEMआ मा बुंदों खोनासंदो মই শিৱটো মোৰ টেম্পৰাৰী মই জন্মসূত্ৰে এজন জনজাতি মই শিৱ আজি আছো মই কাইলৈ নাই কিন্তু মই মৰিম জনজাতি হৈয়ে মোক জনজাতি সমাজে মোক কান্ধত ল'ব জনজাতি সমাজে মোক সৎকাৰ কৰিব জনজাতি সমাজেহে মোক মনত কৰিব গতিকে মই জন্মিছো জনজাতি হয় মই মৰিম জনজাতি হয় মই জন্মসূত্ৰে CM নহয় মই মৰিলে CM হয় নমৰে গতিকে জনজাতি কান্দিব মই হাঁহিব কেতিয়াও নোৱাৰো জনজাতি ৰাইজে হাঁহিব মই অট'মেটিকেলি হাঁহিম জনজাতি ৰাইজে সুখত থাকিব মই এনেই সুখত থাকিম জনজাতি ৰাইজে কান্দিব মই কান্দিব লাগিব গতিকে যিটো জনজাতি ৰাইজৰ সমস্যা গতিকে মই কাউন্সিলৰ চিফ বুলি কোনো কথা নহয় জনজাতি ৰাইজৰ দীৰ্ঘদিন জনজাতিৰ সংগ্ৰাম কৰা এজন কৰ্মী হিচাপে সদায় জনজাতি ৰাইজৰ লগত মই আছো বিগত সময়ত আছিলো আজি আছো মৃত্যু সময়লৈকে মই সদায় জনজাতি ৰাইজৰ হৈ কাম কাজ কৰিম 600 বছৰ আহোম ৰাজত্ব কৰাৰ পিছত কিংডম সকলে আজি যে ST হ'ব বিচাৰিছে মই হলেতো মই আহোম হলেতো ST হ'ব খুজিলে মই সুইচাইড কৰি দিলোহেঁতেন নাপায় আমি ট্ৰাইবেল সকল যদি অকণ ভাল হ'ব বিচাৰিছো BR আম্বেদকাৰৰ কাৰণে ভাল হ'ব বিচাৰিছো আজি আপোনালোকে ঝাৰখণ্ডত যাওক আপুনি ছত্তীশগড়ত যাওক তাৰ যিসকল এবৰিজিনেল যিসকল ট্ৰাইবেল সেই ট্ৰাইবেল সকলে সংগ্ৰাম আৰম্ভ কৰিছে তাৰ কৰ্মীসকলে ST হ'ব বিচাৰিছে তাৰ একাংশ গোৱালসকলে ST হ'ব বিচাৰিছে তাৰ তাছাসকলে ST হ'ব বিচাৰিছে তাৰ উৰা মুণ্ডা চাওতাল সকলে এগেইনষ্ট কৰে সংগ্ৰাম বিচাৰিছে আমাৰ ইয়াৰ বদমাইশ কৰি কোনবা বেলেগে তেখেতসকলক সোমাই দিব বিচাৰিছে সাৱধান बर'नि CEMआ हादोंना बेबायदि बाथ्रा बुङो बर'नि CEMआथ' अरसे सावनानै होदो बर'नि CEMनि बाथ्रा बुंनायनि थाखायनो दिनै बिसोरबायदि मानसिया बे गुवाहाटीनि सनापुरावहाय गसंनानैहाय बेबायदि बाथ्रा बुंनो गोनां जादों दा गुबुन हारिनि बर'नि अनगा गुबुन ट्राइबेलफोरनि CEM MLA MP फोरखौहाय नायोब्ला बिसोरो गासैबो ट्राइबेल स्टेटासआवहाय खौसेथि गावनि जातिनि सायाव खौसेथि नाथाय जोंनि बर'नि गेजेराव नायोब्ला BPF पार्टीनि जायफ्रा मावथिफोर बिसोरो ट्राइबेल बेलएन्ड ब्लकखौहाय सेभ खालामनानै लानो गोसोबो गैया आरो ST खौहाय रैखा खालामनानै लानोबो गोसो गैया यानिखि बिसोरो फानबावदोंसो दा बिसोरनि थाखायनोथ' दावराव जादों नङाब्ला बे 10 तारिखआवहाय गुवाहाटी सनापुरावहाय बेबायदि सोमावसारनाया जानाय नङामोन आरो नैबे दानि गामि राजबंशीफोर सावथालफोर उरावफोर जे सोमावसारदों बेबो जानाय नङामोन रायजोफोर अब्लाबो दाबो सिनाया BPFखौ सापर्ट खालामग्रा माखासे मानसिफ्रा मिथिबायना दा नोंथांमोना खोनासंदो बे समाव आदित्य खाख्लारि सारा मा बुंदों गठने কৈছে
ছয় জনগোষ্ঠীৰ কোনো সংগঠন যিবিলাক সংগঠনে ট্ৰাইবেল ষ্টেটাছ ডিমাণ্ড কৰিছে, জনজাতিকৰণ ডিমাণ্ড কৰি আহিছে, বিগত 1-1.5 মাহত কোনো নেতাই কৈছে হু ইজ আদিত্য খাখলাৰী। আজি মই ক'ব খোজোঁ যে আদিত্য 1 লক্ষ মানুহ। আদিত্য খাখলাৰী কণ্ঠটো হৈছে অসমৰ 42 লাখ জনজাতিসকলৰ কণ্ঠ। আদিত্য খাখলাৰীয়ে যি কৈছে সেয়া অসমৰ এবৰিজিনেল ভূমিপুত্ৰ জনজাতিসকলৰ হৃদয়ৰ কথা কৈছে, মনৰ কথা কৈছে যে অসমৰ 6 জনগোষ্ঠীৰ জনজাতিকৰণ আমি কেতিয়াও মানি ল'ব নোৱাৰোঁ। খুবেই স্পষ্ট কথা। লোকৰ কমিটিৰ ৰিকমেণ্ডেশ্যন ফলো কৰিব লাগিব চৰকাৰে। লোকৰ কমিটিয়ে কৈছে 5টা ক্ৰাইটেৰিয়া ঠিক কৰি দিছে। ট্ৰাইবেল হ'বৰ কাৰণে মিনিমাম 5টা ক্ৰাইটেৰিয়া ফুলফিল কৰিব লাগিব। 5টা বৈশিষ্ট্য পূৰণ কৰিব লাগিব। বৈশিষ্ট্য 1, ইণ্ডিকেশ্যন অফ প্ৰিমিটিভ ট্ৰেইট। 2 নম্বৰ, সাইনেছ অফ কণ্টেক্ট উইথ কমিউনিটি এট লাৰ্জ। 3 নম্বৰ, জিঅ'গ্ৰাফিকেল আইচলেশ্যন। 4 নম্বৰ, ডিষ্টিংটিভ কালচাৰ। আৰু 5 নম্বৰটো হৈছে বেকৱাৰ্ডনেছ। আদিম অৱস্থা প্ৰাপ্তিৰ লক্ষণ, সুস্পষ্ট সংস্কৃতি যাৰ আছে, ভৌগোলিকভাৱে বিচ্ছিন্ন ঠাইত যিসকল লোক থাকে, অন্যান্য জনগোষ্ঠীৰ সংস্পৰ্শত আহিবলৈ যাৰ লজ্জাবোধ আছে, দ্বিধাগ্ৰস্ততা আছে, এইবিলাক জনগোষ্ঠী সাংস্কৃতিকভাৱে, ভাষিকভাৱে, শৈক্ষিকভাৱে, অৰ্থনৈতিকভাৱে, ৰাজনৈতিকভাৱে পিছপৰা সেইসকল জনগোষ্ঠীকহে ট্ৰাইবেল কৰা হয়। এইটো হৈছে ভাৰত চৰকাৰৰ লোকৰ কমিটিয়ে ৰিকমেণ্ড কৰা ৰিকমেণ্ডেশ্যন। नैबे खेत्रआवहाय आं बर' रायजो राजाफोरखौ बेखौल' बुंनो सानदों। आदित्य खाख्लारियाथ' सिदा खोथाखौनो बुंखाबाय। सिगांहाय आदित्य खाख्लारिया सोर होननानै बुंग्राफोरनि सायावहाय बिथाङा फिननाय होबाय। এতিয়া আমাৰ ট্ৰাইবেল সংঘৰ আদিত্য খাখলাৰী এতিয়া এনচাৰ দিলে নহয়। আদিত্য খাখলাৰী কোন কোৱা মানুহবিলাক এতিয়া সব শুনি ল, এতিয়া গম পাব আদিত্য খাখলাৰী কোন হয়। আমাৰ অসমৰ ট্ৰাইবেল মাজত আদিত্য খাখলাৰী কোন হয় এতিয়া শুনি পাইছে নহয়। दा जों बयबो मिथिबायना, जोंनो बड'लेण्ड होग्रो, बिनि उनावहाय राजबंशीफ्रा एसटी नांगौ ना सावथालफोरनो एसटी नांगौ ना उरावफोरनो एसटी नांगौ ना मुस्लिमफोरनो हाफ पाट्टा नांगौ, बेनि उनाव गासैबो जाजोबगोन। बेखायनो जों बर' हारिनोहाय बड'लेण्ड होग्रो। एसटी बिनायनि सिगां बिसोरखौ नन ट्राइबेलफोरखौहाय ट्राइबेल बानायनायनि सिगां जोंनो हा होग्रो, जोंनोहाय बड'लेण्ड होग्रो, सेपारेट स्टेट बानायनानै होग्रो, अब्लासो जोंबो गनायगोन बिसोरनि एसटी बिनायावहाय। ना मा बुङो? ना बिपिएफनि मानसिफ्रा जोंनोहाय बड'लेण्ड नाङालासे ओरैनो एसटी होनो नागिरदों नामा? नोंसोरबो एसे सानदो बर' रायजो राजाफोर, बबे सरकारा मा खामानि मावदों दिनैनि समावहाय। बेखायनो एसे सिन्था खालामनानैहाय जोङो सानलायनाया मोजां। जानला मोनला कमेन्टआवहाय प्रफाइलाव पिक्सार गैयालासे गावखौनो दादागिरि दुग्गा दिन्थिनानै कमेन्ट होयोब्लाबो मोजां नङा। आंबो मोजांनि थाखायसो बुङो। आं माब्लाबाबो गाज्रि भिडिअ बानाया रायजोफोर। नाथाय जायफ्रा गाज्रि भिडिअ नायो आरो मोजां भिडिअखौ नाया, बिसोरो माब्लाबाबो बुजिया, हारिनि थाखायबो साना आरो एसटीआ मा बेखौबो बिसोरो मोनथिया। बेखायनो गाज्रि कमेन्ट होनोहाय मोजां मोनो, सोरखौबा सिगिनोहाय मोजां मोनो रायजोफोर। अब्ला गोजोन्थों रायजोफोर, जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारि।